खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मानो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जेननो गोनां जाखो मा गोरोन्थिनि थाखाय प्रमद बर'नि दैदेननाय इउजि ब्रह्म बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिटिसि काउन्सिल बिसायख'थियावबो जेननो गोनां जाखो लोगोसे आसाम विधानसभा बिसायख'थियावबो मानो बिग जिर' जानो गोनां जाखो बिनि गुबै दायनिगिरिया मा थारैनो बे समाव एनडिए जों थानायनि थाखायनो एबा एनडिए आनो जा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ बेफोरबायदि हाखराव खोख्लैहोबाय नामा बेयो मोनसे गिदिर सोंथि आरो दिनैनि समाव राजखान्थिनि फोथाराव जा सावरायनाय नुनो मोनो बे जाहैबाय जे एनडिए जों थानायनि थाखायनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बेफोरबायदि मोगा मोगि जानो गोनां जानायखौबो बेबायदि गोबां सावरायनाय नुनो मोननाय जायो आरो बेखौ लानानैनो रायजोनि बारग' मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदोंदि मा जाहोननि थाखाय थांनाय काउन्सिल बिसायख'थि थांनाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएलआ मानो बेफोरबायदि जेननो गोनां जाखो आरो एनडिए एबा एनडिए जों थानायनि थाखायनो बेफोरबायदि जानायनि इंगितखौ होदों इउजि ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा थोंजों फोरमायदों दि एनडिए खौ आसा खालामैनो गोबां राजखान्थि दोलोआ बेफोरबायदि हाखराव गोग्लैनो हमनायखौ नुनो मोननाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों इउजि ब्रह्म बिथाङा लोगोसे फोरमायबावदि इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन खालामनो थाखाय फैबाय थानाय जा आथिखालनि जा दैज्लां बोथोर बायनाय लोगो लोगोनो नभेम्बर अक्ट'बर दाननि गेजेरावनो फिन आरोबाव फैबाय थानाय समाव माबोरैहाय थांखि लानानै खामानि मावलांगोन माबोरैहाय रायजो राजानि खामानि मावगोन बेनि थाखाय गोख्रों सावरायमेल लानायनि गेजेरजों थांखि लागोन होननानै फोरमायदों इउजि ब्रह्म बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोआ एनडिए जों फिन आरोबाव थाबावगोन नामा फैबाय थानाय समाव बेनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों इउजि ब्रह्म बिथांनिफ्राय बुंनायखौ आबुङै खोनासंनो लादोनि সম্পূৰ্ণ রড মেপটো আমি তৈয়াৰ কৰিছোঁ আৰু হয়তোবা অক্টোবৰ নৱেম্বৰ মাহমানত এটা বছৰেকীয়া যিটো অধিৱেশন আৰম্ভ হ'ব ইয়াতে আমি ফাইনেল এটা সিদ্ধান্ত ল'ম বিকল্প পথত আমি আগবাঢ়ি গৈ আছোঁ অল্টাৰনেটিভ ফৰ্মেশ্যনত কাৰণ এনডিএ ফৰ্মেশ্যনটো আমাক এনেকুৱা পৰ্যায়ত ঠেলি দিছে য'ত আমাৰ কোনো এটা য'ত কিঞ্চিত আশা নাই তাৰ কাৰণে আমি বিকল্প এটা ফৰ্মেশ্যনত যাবই লাগিব আৰু এইটোৱে আজি আলোচনা হৈছে আৰু আগন্তুক সময়ত ইউপিপিএল ইয়াত অকল প্ৰত্যাহ্বান বুলি নহয় এটা নিৰ্ণায়ক এটা দল হিচাপে আকৌ থিয় দি পেলাই এই পলিটিক্সৰ ক্ষেত্ৰখনত কাম কৰিবলৈ গৈ আছোঁ আৰু আজিৰ পৰা আমি প্ৰতিটো ভুল ডিচিশ্যন ৰাইজে মানে কষ্ট পোৱা ভুগিব লগা কিছুমান সমস্যাৰ ওপৰত আৰু চৰকাৰৰ কিবা যদি ভুল নীতি হৈছে বা সিদ্ধান্ত হৈছে কাউন্সিল গভৰ্ণমেণ্টৰ যদি কোনোবা এটা ভুল হৈ গৈছে তাৰ বিৰুদ্ধে আমি নিৰন্তৰভাৱে মাত মাতি যাম সেইটোৱে ডিচিশ্যন হৈছে ঠিক আছে